गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। स' गास माने दिनैनि भिडिअ जाहैबाय दायो थांगासिनो आं दलगोबिन्द नायनो थाखाय आरो फेरिघाट नायनो थाखाय आरोना माने खोनागासिनो आं दलगोबिन्द मन्दिर फेरिघाट माबा दोरगोरसरि होननानै ओमफ्राय दिनै फाइनाल नायसिगोन आरोना बिथिं दलगोबिन्द मन्दिरखौबो नायगोन ओमफ्राय फेरिघाटखौबो नायगोन आं जेसेबांखिनि हायो नोंथांमोननि भिडिअखौ देखायनो सेस्था खालामगोन न'। स' दायो जास्ट ओंखारदोंसो रुमनिफ्राय दायो थांगासिनो जोङो फार्स्ट थांगोन दलगोबिन्द मन्दिराव बेनि उनावसो फेरिघाटआव हाबगोन आरोना माने दलगोबिन्द मन्दिरा जोबोद गोजान ओमफ्राय फार्स्टआवनो फेरिघाटखौनो खिन्थु फार्स्टआव फेरिघाटआव हाबथ'ला आरो गारि रायर'द गारि पुरा बारखानाय नङा माइकखौ मोनाखैना आङो माबाखौ मोनाखै फार्स्ट थांगोन दलगोबिन्द बेनि उनावसो नेक्स्टआव फेरिघाटआवहा दलगोबिन्दनिफ्राय गिदिंना फैनासो माने फेरिघाटआव हाबगोन आरोना। स' जों दायो थांगासिनो स' नोंथांमोना भिडिअखौ गोसो दं नालाय जाबाय गोसो गैया मा खालामनो खोथा गैया नङा होमबा थेवबो गोसो होथारबाय दसेनि थाखाय नायगासिनो नायलांबाय थादो। हेल' गाइस जों माने जेराव फैनाय बेयाव मोनफैबाय आरोना माने मन्दिर नामा ना माबा बेखौ श्री श्री दलगोबिन्द मन्दिर होनना बुङो आरो बेखौ ओमफ्राय बे मन्दिरा आमिनगाव दङ आमिनगाव गोलैयो बे जायगाया ओमफ्राय जों माने बेखौ जास्ट दिनै माने मन्दिरखौ नायनो थाखाय फैदोंमोन आरो ओमफ्राय जों मालाबा फैगोन मन्दिराव माने दिनै जों नासा जाबाय नालाय बेनि थाखाय मन्दिराव हाबला आरोना मन्दिर सिङाव ओमफ्राय माने बे मन्दिराव फैनाय जाबाय माने बे मन्दिरावहा जि बियो माने बेनो जाफुङो आरोना बे मन्दिराव नों जि बियो बेनो माने जाफुंनानै खोनादों नोंगौना मिथिया बेनिखायनो जों माने जास्ट नायनो फैदो आरो मन्दिरखौ माने जों मालाबा फैगोन दिनै नाजाबाय बेनि थाखाय हाबथ'ला आरो मन्दिर सिङाव जास्ट नोंथांमोननो माने मन्दिरखौ देखायदो आरो ससे मन्दिर देखायदो बे माबा दङ हनुमान मन्दिर सिङावहा खिन्थु आरो मोनसे खोथा खिन्थु बेयाव खिन्थु जरा फैनो हायानो माने कापोला जुदि फुजा खालामबा खिन्थु ब्रेकआप जायो दै उल्टा नों फैबा सिंगल फैनानै माने मन्दिराव फुजा खालामनांगोन आरोना खिन्थु बेयाव जुदि कापोल फैनानै जुदि नों जुदि मा बुङो नों जुदि कापोल फैनानै जुदि बेयाव बोरै फैयो खिन्थु बे नोंनिया उल्टा जागोन आरोना माने ब्रेकआप जागोन नों उल्टा बेबायदि आरो दै कापोला स' गाइस बेनिखायनो बेयाव नोंथांमोना कापोल फैना फैबा सिंगल फै सोरखौबाबो जुदि मोजां मोनोबा जास्ट बिनिया थांबानो जाबाय आंखौ बेखौ अननानै लाइफआव हो होननानै न' खिन्थु कापोल फैनानै बेखौ बारे बुंगासिनो आं स' आं मालाबा फैगोन दिनै नाजाबाय नालाय बेनि थाखाय माने हाबला मन्दिर सिङावहा जास्ट दिनै मन्दिरखौ नायनो फैग्रोबाय आरोना जों माने सिनायामोन नालाय बेनिखायनो सिनायनो थाखाय फैग्रोबाय मन्दिरखौ जेब्ला मन्दिराव फैगोन माने होमबा खालि आं ब्लग खालामनो माने मन्दिर सिंखौ आरोना माने दिनै आं मन्दिर सिङाव माबा दं बेखौ देखायनो हाला जास्ट मन्दिरनि गेटखौ होना देखायबाय नोंथांमोननो बेखायनो जास्ट आं जुम खालामनायखौ नायबानो जाबाय दा थांगासिनो जों आरो फेरिघाटआव हाबगोन दायो जोङो फार्स्ट फैग्राबो नङा गुबुननि फैगोन आरोना फार्स्टआवहा दा मा फेरिघाटआव हाबगोन दा फेरिघाटआव हाबसिगोन दायो फेरिघाटखौ नोंथांमोना मिथिया माने फेरिघाटआ जाबाय बिदि आमिनगावनिफ्राय माने बिथिं गुवाहाटि मेन टाउनाव फेन्सि बाजारथिं हाबनाय मोनसे जाहाज आरोना जाहाज बेखौ माने बेखौ फेरिघाट नाङो स' जों दायो थांबाय थानोसै आं मन्दिरखौ सिंनिखौ देखायनो हालिया दे गाइस नेक्स्ट टाइमाव देखायसिगोन दायो जों दलगोबिन्दखौ बारबाय आरोना दलगोबिन्दखौ बारनानै दायो जोङो फेरिघाट थांगासिनो फेरिघाटखौ नायनोसै माने सानसे फैफेराखै आरोना माने खाथियावनो जायगाया खाथियावनो दङ आं थांनाय जायगाया खाथियावनो खिन्थु माने खानसेबो थांनाय जाया बेनि थाखायनो दिनै सम मोनाखै दसे नायफैग्रोबाय आरो माने मालाबा फैगोन आरोना जों दलगोबिन्दआव फैगोन मालाबा जों माने आं फैगोन मालाबा जाबायबा दलगोबिन्दआवहा ओमफ्राय दायो फेरिघाटआव नायनोसै माबायदि फेरिघाटआ मा सिस्टेम स' गाइस दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लामाखौ देखायलांगासिनो आं ससे स' गाइस जों जास्ट फेरिघाट मोनबाय आरोना नै माने फेरिघाट मोनबायबो जोङो ओमफ्राय फेरिघाटनिफ्राय नावखाय थांनांखाबाय नै माबाया जाहाजा माने थांनो ओंखारबाय आरोना माने बे जाहाजाव माने मानसि खासेयाव 5 थाखा लायो आरो बिसोर फेन्सि बाजारसिम बारनायाव ओमफ्राय गारि लाङोबा गारि 10 थाखा ओमफ्राय माने गारि मानसि 15 थाखा आरो ओमफ्राय थांलाय फैलाय 30 थाखा जायो आरो खासेयावहा बेनो आरो जास्ट बारग'लांबाय नै फेरिघाटआ थांबाय नै फेरि थांबाय आरोना बहुत मानसि जायोमोन दा माने बेलासिना बारा जाम जायाखै फुंनि टाइमानो जाम जायो दा बुंसै आरो ओरै बहुत जाम जायो माने नायदो नोंथांमोना आं खाथियाव लांना देखायगासिनो र' आं माने बेक केमेरा देखायगासिनो नोंथांमोनखौ खाथियाव लांनानै थांग'बाय आरोना थांग'बाय नै फेरिघाटआ माबाया थांबाय जाहाज थांग्रोबाय उपाय गैया दे माहाय लेट दोनफैबाय जों मोनफैबायबो ओमफ्राय थांबाय आरो गारिया माबानो उपाय गैया आं माने गारि सिङाव हाबनानै देखायनो सानदोंमोन भिडिअखौ खिन्थु जायासै आरो साननाय बायदि दाबो बहुत मानसि नेगासिनो थांनो लागि आरो फैफिनगोन बियो बुङो आरो ओइफोर मेन टाउन गुट्टा गुवाहाटि मेन टाउन गोलैयो गुट्टा दे गुवाहाटि मेन टाउन गोलैयो आरो डाइरेक्ट फेन्सि बाजार मोनहैगोन बेयो बै लाइखौ लाखिगोन नै ओइखिनियाव पार्किं दं बेखिनियाव लाखिगोन होनना फेन्सि बाजार खाथियाव डाइरेक्ट फेन्सि बाजार मोनहैगोन बेनिफ्राय
आंबो बिथिंनो माने जुदि मालाबाफोर जुदि फेन्सि बाजाराव जुदि शपिं खालामनो थाङो माने आं बिदिनो थांसिगोन आरोना दानिया माने थाङो माने खम थाङो खरसा थांलाय फैलाय 30 थाखा माने जुदि बैथिं जुदि जालुकबारि गिदिं थाङो माने वा जामाबो जाम बुंना माने बहुत थाङो माने खरसा थावनि 100 थाखा खरसा थांखायो आरो थावा ओरैनो ओमफ्राय थांनानै जुदि 30 थाखा बासियोबालाय मानोथो न' बे ससे खाथियावनो दं आंनि रुम खाथियावनो बारा गोजान जाया जाय ब्रह्मपुत्र मिथिखायो गासिबो नङा ब्रह्मपुत्र न'नि और गिदिर दैयाबो थ' गाइस जों फेरिघाटनिफ्राय बिदाय लाबाय आरोना बाय बाय फेरिघाट मालाबा बिथिं थांफिननांसिगोन उपाय गैला आं दिननिफ्राय जालुकबारिथिं थांला आरोना बिथिं माने फेन्सि बाजार थाङा माने आं जालुकबारि थांला दिननिफ्राय आरो बिदि फेरिघाटनिफ्राय गाखोगोन डाइरेक्ट फेन्सि बाजार मोनहैगोन 30 थाखायाव गगोन ओरैनो एख'ना आरो जेबो गोनांथि गैया बहुत लाब बिथिंनो मिथियामोन ना दिनै बेनिखायनो पुरा गिदिंफैजोब्बाय आरोना नायफैजोब्बाय दिनै सिनायजोब्बाय जेरै माथि दं माथि गैया जायगा सिनायजोब्बाय टेनसन गैया लागाव नै गारिफ्रा नैबे बेसेबां मानसि थांदों बारबाय जों जेनथेन बारबाय फेरिघाटखौ दामाम जाम फेरिघाटआव बहुत मानसि थाङो जोबनोनो थाङा थांलाय फैलाय नेबाय थायो मानसिफोर थांलाय फैलाय मा बुंनो आरो बे खनसेयाव आंबो मिथिबाय नालाय बे खनसेयाव आं जालुकबारि थांलिया जालुकबारि थांलियाना आं फेन्सि बाजार थांबाथाय डाइरेक्ट फैबाय फेरिघाटआव गारि सेर लांखाबाय मजा 30 थाखायाव थांलाय फैलाय गबाय आं टेनसन नाय नोंथांमोनाव जुदि मालाबा माने जुदि आमिनगाव फैबाय बायोबा जुदि आमिनगावनिफ्राय जुदि फेन्सि बाजार थांबाय बायोबा फेरिघाटआव फै दामखौ बन्द होगोन आरोना सिन्था खालामनानै उना थ' दायो नालाय भिडिअखौ लामाखौसो देखायनोसै आं दा रुमाव थांगासिनो आरो आमिनगाव थांगासिनो आमिनगाव मेन टाउनाव